Ay, apa sih kan apa lagi? Nunggu apa? Libu jalan lagi kan? Ya malah puri dia roti keran saya nih. Kalau masih nak orang ni Jobanivlog terus nak tamu ko film kipsa bodo bawa show masih uji fowan nai mohor lan suna bertamu gay in vlog ko friends sebab saya laman jabai hanya mana interesting kamna sesta kalau mana nga ini pasti kan bung kapai online serba program masih nak go subscribe kamna kalang like comment share kalam lang deh sampai bel icon ko ting baca nani kalang manca biar na ini pray mana bung angni obosta pasti orang sekarang sebagai angga pray siri engkar kemana nai Kishinanai mokhang sukhangnaini dandise unauna loge ama ayes karbai mana bumauna nagara bisniयावसो गोलैफिननांबाय आंहासो उन्दुनो ओंखारफिननानै सयथा जागुलायबाय जुबुर दुथुर ओमफ्राय आं होख्रां हरबाय आरोना सयथा जानाय लोगो जानाय नंला होननानै ओमफ्राय आं बग्रासो सोमगोरनोसै सनाफोर खामानि दङ मेव मोनगुलायो नंमारगौ फिसा गोनांबाथाय मा मावनो सानदों बेखौ नों माने हिसाब किताब खालामनानै मालाबा मावनो हाया टाइमिंखौ मोनसेयैनो लाखिनो हाया आरोना लरायथारगोन बेलेगखौ आं मिथिला दे खिन्थु आंना बिदि जाथारो आरोना स' नायदो अबस्थाया पासतायाव सिखारदों आङो मामबार जावखुमानो 7तासोसिम मामबार माइरं थाइरं जावनानै लानो आङो ना आंनि फिसाफ्रा मालायनि फिसाफोर बायदि नङा दे राजायाबो बिदिनोमोन खामानि मावथ्रनो होआ फुङाव माबा लगे सिखारफायोसो नों मा मावनो आदा फिसा जाबोनाय खिनो ओमफ्राय मोखां सुनो टाइम मोनदों आङो 10 मिनिटल' टाइम मोनदों सिखारफाबायानो दहायनो बिफाखौ होनबाय आङो थांदो बिफा लामासिम लांदोंलाय बेहाबो उन्दुनो ओंखारदोंनो मोथो बेस्रा मा बुङो हजों थाबाबो डिउटियाव 4:30फोरावनो सिखारनांगौ आरो न'आवबो बेस्रा आंजों होख्रां जाबाय थायो हारिवमसो आरोना अबस्थाया जोंना जाब्रा जिबनसो सोनाफोर अब्लाबो नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआव मा सेयार खालामनो हायो नोंथांमोनजों आरोना जि सोमनानै ओंखारबोनाया ओमफ्राय गिबियावनो ओइ खिफोरखौसो एसे नाहरग्रोबाय आरोना आङो मोनो फ्लिं फ्ला गेलेहांबायानो बिमानि गोजानाव मैयाथ' मासेना माने हाब्रुआव दुगैफाबावदोंसो बिमाजों दै लुनानै हैदोंमोन नालाय माया हैनै बिमाया आदार जादों गावस्रा फ्लिं फ्ला नुवाखै बेराथिं मानखोहैबायानो सैथानफ्रा बिराद मोजां नुबाय आं किउट सुरु जागायनायनि सिगाङावनो ओरैबायदि गरम फुखाबायना जुबु दुथु फुथाम साफाय खालामबायनानैनो आरो नोंथाङालाय लोगोफोर आं बेनि खाथियाव ब्लगखौनो बानायनो हाला गावहासो लोगोफोर होनबाय थायो आरोना लागावनोसै सनाफोरनि गरफागौनो माइरंबो गोलैना जि बनानै लानोसै आरोना मायाबो होनबाय जि बनानै ला माइरं गरफागौनो गोलैनाया उनाव जियाव ज' थागोन होननानै ओमफ्राय आंजों एसे बांसिनबो गोलै जानो हागौ मानसिया एसे दुस्थ'ना आंबो जावला लानोसै सनाफोर उदैनि आदारालाय आरो मा गाव जागोन गाव जावनानै लायाबालाय सोरखौथो मोनलाबाय थानाय नङा होमबा ओंखायनो होबाय आङो फिसाजोखौहाय साइडथिं गेलेहैनायावनो आरोना बिदाजों दंबाय थायोमोन गेजेर ओमफ्राय साखाथि बिथाङाबो दंखायो नालाय बोलो मोनथारदों आरोना एकदम गरम बोथोरबाबो बुंनाय बायदि जायो ओमफ्राय जोङो जायै लोङै मानसिफ्रा दांखो जाजोब्बाय जोंखौ नायनोबाबो नायथ'दो आरोना सनाफोर उनाव जोंबो बालें जानोसै एक्सारसाइस खालामनानैहाय न'आव फैबाथाय बेहाबो एकदम बुनानै थांसोगारो आं बादिनो आरोना बुग्रासो मानसिफ्रानो ओमफ्राय खिन्थु बे माइरं जावनाया आं गोसो जानानै जावनायसो आरोना बिखुनजो बिमाबो आरो बिफायाबो होनदोंमोन सखापारा होननायाव र' जावग्रा लेंहैगोन होननानैहाय उमुखौ लेंहरनो हाया होनना बुंखादोंमोन आरोना मायाबो ओमफ्राय उनावहाय बिफाया मोनायाव लेंनो थांदोंमोनबो बेस्रा ओमफ्राय मानसिया बेस्थ' आरो सासे दंबावोमोन बियो बेलेगाव मावनो थांगोन आरोना ओंखायनो आङो दे जेबो नंला आंनो जावनोसै होननानै आं मैयानि बेलासियावनो खावसे जावखा नागिरदोंमोन 2 घन्टासो आरो नै दा फुङाव 2 घन्टासो जावनानै हाजोबगोन सानदोंमोन आरोना ओमफ्राय बिसिनि खोथा लानानै थाबाय आङो फुङाव सोरखौबा मोनगोनबो जानो हागौ आसा खरिले फकटे मरे होननाय बाथ्राया आंनावसो सौग्रावबाय आरोना सनाफोर दा आं जावबाय जावनोबो बाखाया नालाय ओमफ्राय जावला जावबाय नानिया बांद्राय दिगदार खालामाखै माने नानिखौ दिगदार खालामगोन साननानै बेलेगखौ जावहनसै सानदोंमोन आरो 100 थाखा गबाय आरो आं जावनानै गावखौनो गाव बुंना लालाय नामा जायगानियावनो गोलोमफ्रुजोबखाबाय नै अमा जानाय देहाना स्पिडाव जावना लागोनसै आङो जावनायखौथ' मा देखायबाय थानो खनथामल' जावनो मोनदों महालक्ष्मीया फैबायानो आंना ओइ महालक्ष्मी बोरो थांदो फुरि जानोसै नै आबैया फुरि एवगासिनो महालक्ष्मीया जोंहा फैबाय मा जावनो आरो लांनो हाला बेखौ एंखुरजों माइरंजों गुन्दैजों मिक्स खालामसिगोन दाउनो होयो दाउनो मायो दाउआ ओइ सि दाउआ हरदो जय महालक्ष्मी ay apa sih kan apa lagi nunggu apa libu jalan lagi kan puri sabzi sengaja nih
खन्थाम खनब्रै जावनोनो हाजिराया मोनजाबाय नै आहा सिन्था गैया आइदै है मा आखाइ सुलायनांगौ गुन्दैयालाय नायनो फिसायालाय जानानै लागोनसै दाउआनो अयथासारथार नै नागारनानै थांजाया आरोना बिसोरा बैहाय जाब्रा बिफाना मोनाखै रुटिया मोनाखै मालायनि आखाइनि लागावबायबो गबनो नोंना रुटि हा गांसेल' बेहा मालाय फुरि जाया रुटि गोरानसो जायो नै जोंहा आरो थावनि आरोखि आयै आंनि फिसाया दिनै साहा पानि रोगानानै होगासिनो दं लाजिलायो लाल बाहादुर शास्त्री नोंसोरो लोगोफोर 2 मिनिटसो रेस्ट लाथ'लायो आरोना ओरै गामलासे दासो गामलानै जावखांदों बेयावनो हेस फेस मा बुंनो सनाफोर महनसेनि जखरसोल' जावबासो आं एसे स्ट्रं जायो स्ट्रंयैनो थायो आरो ओमफ्राय महनसेनि बाराबाथाय हेटेस पेटेस जालाङो आथिं आखाइ माबा एकदम मिजौलायो आरोना होमबा बिसोरनि मोदोमफ्रा देद्रायबाथाय बिदिनो जिरायनोबो सुबिदा गैया ओरैबो सुबिदा गैया जाथारो मोदोमा देरनायनिफ्राय देरगासिनो दं नालायथो जानायाबो खमाया अब्ला बिसिबांहाय जावना लाथारसै आङो ओमफ्राय बिसोरो बिफा फिसा एकदम लामाथिं दंहैयो दालेंखौ दालाय माबा दालाय थगायनो लागासिनो बिफाया दिनै एथबां खामानिबो गैया माइरं जावनाया इन्ट्रेस्टार ओमफ्राय गेजेर नै पेट फुजा जालायो आरोना आबैनो हैदो आनसिनो हैदो फैजा नोंना आबैनो आनसिनो हैदो नालेंखर दानो जि गोदै न'नि एसे चार्ज जानायनि बाइकफोर गैला फिफा गैला एफा इसेल' मोनजाबाय आङो एसे बोलो मोनबाय आरो बोलो होबावनोसै ओमफ्राय एसे सिरि जावसिन जावनानै सनाफोरनि बस्था मोनसेया काटाम आरोना जेने थेने ओमफ्राय नैबे दंबावो बे एसे खमसै आरो मतलब आं आधानि बारा जावनो हाबाय ओमफ्राय बेजोंनो लोगोसे देहा सिं माबा आखाइ आथिं रुबाय फाला जोब्बायलै आयौ दाफोना दुफोना अयभास गैया बेखारथार ओमफ्राय दैयाबो जि गुर गांबाय माने गांखादोंमोन आं मानसिफोरनाव दै गिलासै बिहरबा मोनगौमोन जायनिखि जाया खिन्थु आंनो गुसु गारहानि लोंनो लुबैनानै आरोना गुसु मथरनि लोंनो लुबैनानै रावनाव बियाखै बे बस्थासे जोब्बासो आं हारसिंनो सोनानै लोंनोसै साननानै आरोना बेजों लोगोसेनो गारहायावबो सोबाय आङो गारहा गंसेयाव दै दंखायो खिन्थु बेयाव एसे आद्रामोन फ्राय गुसु नङा मैया मोनानि हालिया आरोना बेखौ आङो गरम ना थान्दा बिराद दौयो ओमफ्राय रायजोफ्राबो लोंथोंसै आरो ओमफ्राय बेखौ जागायफिनसैलाय दै गारासे दोननाय फावैनो एसे सिङाबो मोजां मोनलायबाय ओमफ्राय नै बिस्राबो मैथा सायगासिनो दं आरोना ओंख्रिया संगासिनो दङ ओमफ्राय मैथा बाथोन जानो होननानै सायगासिनो दङमोन आरो जावला लाफिनसै आङो आरो दसे गोबाव जावला जानानै बारा गैलामोन ओमफ्राय सहायनो हाला जिरायनो हाला आरोना माने दोखो बोरैबासो मोनजोब्बाय मिनिनानै थैगोन आंनि माइरं जावनाय माबा खेला गेलेनाय थां आरोना ओमफ्रायसो बारा उयस गैयाना बेफोरबायदि नांगौबा आंनो गसंनानै मावनाय खामानिखौ हो थेवबाबो जथाबनानै मावनायखौ दाहो होनखायो आं सिगाङावनो नंमारगौ आं बारा गोबाव जथाबनो हाया एसे गोबावनो जथाबबायना आङो एकदम माने दा बुंसै आरो अब्लाबो जेने थेने फोजोबसै बारा गैखाला जावलि आरोना ओमफ्राय मानसिफ्रा मादि जायो बाल माइरं बुरजा जावबालाय माथो आहालाय असयज ओमफ्राय बिथाङा एसे गेजेर फैनानै एसे सावरायफैनायखायसो नङाबाथ' चार्ज खतम जालांनो नागिरो आरोना आङो फैनानै माबा मोनसे बुंनानै सानो फेबुं मिनिनायखायसो एसे चार्जआ फैफिनो आंना गरमजोंनो बेहाबो गेन्द्राफ्रा थानो हाला आरोना जै न'आव फैबाय आंजों गोथाव संनानै जाहोजानो बेहाबो उदै उला मास मोनसे फैदोंबा मास मोनसेयाव सेरथाम 3.5 केजिसो बारायहोनानै हरखायो आङो ओमफ्राय हजों थांनानैसो खमायफिननांगौ बेहाबो बेस्रावनो खानानै माने जोंना नोंखायखौ मा बुंनो सनाफोर बिसि फिसाय माने मोदोम देरग्रा जोलैसो आरो फिसालायाबो लाबावबायसो आरोना बिराद खस्थ' मस्थ' जों मोदोमखौ माने थिग थाक लेभेलाव लाखिनो हायो ओमफ्राय आनलिमिटेड जुदि जोङो माने थादोंबा जानाय लोंनायजों लिमिट खालामासैबा एक्सारसाइस जेबो खारनाय बारनाय जेबो गैलाबाथाय गैखाला जोंना ओमफ्राय हनै मालाय नाफैदोंसो नानै फावैनो अरजाया आंजोंबो एसे सावरायफैयो नालाय गोसोखौ मोजां मोनो स्ट्रं मोनो बिथां थानायखायसो एसे बेखिनि टाइम पासबो गैयाबाथ' ओमफ्राय आंहा हारसिं जावसोमबाय था गोसोआव गाज्रि मोनोना
ओमफ्राय जोंनि थेने दसेनो फिसा दसेनो बिमा एकदम माने खेलें खेसेनि गेजेरजोंनो नै टुल्लु आरोना सनाफोर लास्ट बायगा बेखौ जाबाथाय जोब्बाय बस्थाफोरखौबो खनस्रांना दोनखानोसै आङो देनां माइफोर बुथुमना नांलायगोन ना बेखौबा गोदान गोदान बायबाय थानांगौ जायो बेनिफ्राय आं सानो नोंथांमोना एसे बरिंसो मोनबाय खोमा गाज्रि मोनबाय जानो हागौ माने मा गावनि माइरं जानायखौनो देखायथाबबाय थाखो ब्लग्सआव बिदि जायो नामा होननानै थ' आंना खामानिया दिनै बेनो फुंनिफ्रायनो बेखौनो मावथाबगासिनो बेखौनो देखायबाय आं फाइनालि खतम हाबाफारि लेथेर फेथेर ओमफ्राय माइरङा बस्थासे गु ओमफ्राय नैबे गामलासे आरोना ओमफ्राय आं मानाव सोंखादोंमोन आरो एसे एक्सट्रा लामबावनो नामा होननानै नोंनि थाखायबो होननानै ओमफ्राय एसे सिगाङावसो माइ सौखानाय दङ नालाय ओंखायनो लायासै फागो बेखिनि गामलासेखौनो गालांसै माइरङा एसे गेब्लेदों होमबाबो मोजां ओमफ्राय आंहा नै बस्थासे गु लांखागोन आरोना आं बारे बारे लांबाय थानो बायो लांबाय थालांबाय खनसेनो भेजाल ना बेफोरबो गारियाव लांनाय मानाय ओमफ्राय नै गुन्दै ओमफ्राय आरो एंखुरा इदि एसे बुरजा ओंखारबाय आरो गुन्दैखौबो बिदि फानफ्रनानै दोनबाय आङो ओमफ्राय डाइरेक्ट दुगैखांनानै जि सोमना दोननायखौबो सुला सुलि सुनानै फिसाजोखौ फुथुनानै आङो नै जानाय ओंखाम संग्रायावसो हाबफैबाय आरोना ओमफ्राय मैथाजों नाथुर गोरानमोन ओमफ्राय खुदुना बाथोनमोन ओमफ्राय थालिर दाउखा आलु ओंख्रिमोन आरो जोंहा दिनै जि जानोसै बेखौनो संनाय लागावनोसै आं ओंखाम जाखांनानै गय थयबो जाबाय ओमफ्राय बिराद मोथो मोथो मोनबाय आखाइ दाफोना नै बिदिया साजोब्बाय मालाया मादि मोनो आंहा बे गरनैसो माइरं जानायखौनो साबाय आरोना गरनैसोबो नङा दे सुनाफोर 2 मन 7 फाल्ला खनसेनो जावजोब्बाय आङो इसिबां बुरजा माइरं जावफेराखैमोन आरोना जावोबा बिदिनो 1 मन ओमफ्राय 1 मन एसे बारा बा 1.5 मन बिदिखौ जावोमोन दुगा साननो नांला आरोना आं खिथादोंसो आं माने एथ' बुरजा माइरं जावफेराखैमोन एक्सपिरियेन्स गैया आंनाव मालाय सोरबा ग्लाब ग्लाब जावखायो जानो हागौ आं जावफेराखै आं खिथाखायो आं दिनै फार्स्ट बेसेबां बुरजा माइरं जावफेरदों आरोना जेबो नंला मेंबाय दोखो दोखो ओमफ्राय माइरंखौथ' जावनो बाया आङो खिन्थु गगा मोननो नागिरो आं गुन्दै लायजानायजों ओमफ्राय जथाबबाय थानानै जावनो हाया बरै एसे गान्दुफोर लानानै जावोबा बारा खस्थ' मोननाय नङामोन दा आरो गरमबो जाहैबायना ओमफ्राय जों दा बेलासियाव थांनोसै स्कुलाबोथ' खुलिनोसै नालाय समय गैला ओमफ्राय अमा फिसानि गन्द्रा लुनायखौ नुलांनाय नंला आरो ओंखायनो गोसोखौ एसे बोरैबा मोनबाय लेंहरदोंमोन खामला दिनैहाय ओमफ्राय फैयाखै मालाय गावहा खामानि दङनो ओमफ्राय बिथाङाबो एसे मावफालांनो लुगैदोंमोन गन्द्रा लुफानोसै होननानै प्लेनिं बानायखाबायमोन आरोना दिनैहाय खामानिया बेमोन बेना ओमफ्राय दिनै गैला नैबे सनाफोर आङो भिडिअखौ गोलाव खालामला आरोना बेखायनो लागा जेबोआनो गैया आं बेखौनो खालामदों नालाय बेखौनो देखायबाय आरोना सोरबा आगैमोना आब'मोना आदामोना आंखौ रायसिगोनसो खोमा फाग्लिनि ब्लग्सआ बिदि जायो नामा मोनसेल'खौलाय जोंलाय मा नायबाय थानांगौ होननानै दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायलांबाय आं गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय धमाका भिडिअजों लोगोसे नुजाफैनो सेस्था खालामसै आरोना स' थेंक इउ स' माच